बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि बिफा बिथाङा जोंनि समनि ग्रेटेस्ट सासे आइडियलग आरो भिजनारि सासे दैदेनगिरि लिडार बिथांनि 69 दिनै जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जानायनि उनाव फरायसा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो दुलाराय बर' माहारिया बे फरायसा सान बड'फानि जोनोम सानखौ बिखायाव बजबनानै बोसोरफ्रोमबो 31 मार्चखौ खुंबोदों आरो फालिबोदों। दिनै जोङो 69थि बे जोनोम सानखौ जोङो फालिदों। बड'फानि बर' हारिनि फारसे जिखिनि हाबा मावलांनाय आरो बड'फाया बर' हारिनि जि मोनसे सान्थौ आरो सानस्रि जोंनो होनानै गालांबाय हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि सिनायथि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै 1986 मायथाइयाव रौता कनफारेन्सआव बिबान लानायनि उनाव 4 बोसोरनि गेजेरावनो 1990 मायथाइनि 1 मेसिम जि समसिम बड'फाया गोथाङै थांनानै दङमोन। बर' आन्दलन आलादा रायजोनि आन्दलन आरो बर'नि मोनफ्रोमबो गामि आरो न'खर ओनसोलाव थांनानै भारताव थानाय बुहुमाव थानाय आसाम आरो आथिखालनि बड'लेण्डआव थानाय बर'फोरनि मोनफ्रोमबो थावनियाव थांनानै जि मोनसे फोजाखांनायनि जि जातीयताबाद जातीय चेतना आरो हारिनि थामोनथा रैखाथि आरो सिनायथिनि अस्तित्वनि जे मोनसे थासारि दङमोन बे मबिलाइजेसननि गेजेरजों दिनै बर' हारिया बुहुमाव जोङो खौसेयै थांना थानो थाखाय साहस गोहो बोलो जों मोनबाय आरो बड'फानि लिभ एन्ड लेट लिभ जि मोनसे पपुलार स्ल'गान दङमोन बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ खौसेनि सोमावसारनायनि गेजेरजों जोङो खौसे जानांगौ बे जे हाबाफारि बे गोरलै नङामोन आरो जथेस्थ' स्ट्रागोल अबस्ट्राकोल जथेस्थ' लाइफ एन्ड डेथ माने डु अर डाइनि सिटुवेसनाव बड'फाया बै समाव बे दानि सम नङा 1986 मायथाइनिफ्राय 1987 मायथाइयाव आलादा रायजो बड'लेण्डनि दाबि आरो 1990 मायथाइसिम बिथाङा जिखिनि रिभलिउसनारि गणतान्त्रिक सान्तिपुर्ण अहिंसा मोन्थोरजों बिथाङा जे हाबा मावबाय बे जोंनि थाखाय अरायबो मोनसे सानस्रि आरो सान्थौ आरो बिथांनि जे मोनसे आदर्श बे आदर्शखौ जों अरायबो दिनै गोसोखां आरो बेखौ गोथाङै जों फोथांनानै लाखिनांगोन। दा बेखायनो बड'फानि बे गोलाव समनि बे हाबा मावनायनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिया जि मोनसे दिनै आथालाव सफैबाय बे आथालाव दिनै बड'फाया बेखिनि हाबाफारिखौ मावामोनब्ला बा बड'फा होननाय बेक्तित्वआ जुदि बर' हारियाव जोनोम जायामोनब्ला सुबुङा जोनोम जायामोनब्ला बर' हारियानि इयुना थारैनो जोंनि मोन्दांथियाव बे मोस्लेर जागौमोन आरो बिथांनि बे मेंनो रोङै जिरायनाय गैयै थाद'नाय गैयै हाबा मावनायनि थाखाय दिनै बर' हारिया मोनसे नङा मोननै नङा मोनथाम राजनैतिक आरो संबिधानिक BAC BTC आरो BTR गणतान्त्रिक आन्दलन हाथियार आन्दलन गुबुन गुबुन माने समाव गुबुन गुबुन माने बिथिंजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर' हारिया बे मोनसे अधिकारखौ दिनै मोनफैबाय। BTR 6 सिडुल काउन्सिलाव आसामाव बर'फ्रा दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव आरो लोगोसेनो कार्बि आंलं दिमा हासाव आरो गुबुन गुबुन ओनसोलाव दिनै माने बर' रावखौ गावनि बिमानि राव आरो राष्ट्रीय सिक्रिटि राव हिसाबै मर्यादा मोननायनिफ्राय लानानै गासै बिथिंखौ जों रोखा महर मोनफैबाय। दा बे गासैबो बड'फानि मोनसे ग्रेट माने बर' हारि दानायनि मोनसे प्लेनमोन ग्रेट मोनसे भिजनमोन आरो बेखायनो बड'फानि मुङै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समनि दैदेनगिरिफ्रा ट्रास्ट दादों ट्रास्टनि गेजेरजों स्कुल गायसनदों UN एकाडेमि स्कुल गायसनदों आरो बड'फानि मुङै बड'फा UN ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड होनाय जादों आरो नैबे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै एबसुआ खुंदोंमोन। नाथाय बै समाव दुखुनांथाव भाबै जोंनि काउन्सिल सरकारानो बै समाव बड'फानि बे जोनोम सानखौ स्टुडेन्ट डेखौ काउन्सिलाव रिकगनिसन माने होनांगौमोन जि लेभेलाव बेखौ बिथांमोना होआखैमोन। उननि समाव 2020नि उनाव प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारा बड'फानि बे जोनोम सानखौ स्टुडेन्ट डे हिसाबै काउन्सिल लेभेलाव रिकगनिसन होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनाय बायदि काउन्सिलाव रिकगनिसन मोननायनि उनाव
स्टेट लेभेलाव आथिखालनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा स्टेट वाइड छात्र दिवस बा स्टुडेन्ट डे हिसाबै बड'फानि बे जोनोम सानखौ रिकगनिसन स्वीकृति होबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबिनाय बायदियैनो बावैसो 52थि बोसोरसालियाव जथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दतमायाव फैनानै एबसुआ बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमदोंमोन दिल्लीयाव जोङो दाबि होदोंमोन आरो बे दाबि बायदियैनो गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै UN ब्रह्म मार्ग आरो मोनसे मोजां स्टेचु लुनानै नेशनेल लेभेलनि रिकगनिसनखौ दिनै बिथांमोना होदों बे थारैनो जोंनि थाखाय गोग्गाथाव जोंहा फोथायनाय दङ आत्मबिश्वास दङ जोंहा मिजिं दङ बड'फानि स्टेचु आरो बड'फानि मुङा मुलुगाव गेवलांसारनांगौ गोसारहोनांगौ बेनि थाखाय एबसुआ जि लेभेलाव हाबा मावनांगौ जिहेतु जोङो काउन्सिलाव बर' हारियाव जोङो बड'फानि जि सानस्रि जिखिनि मिजिं बेखौ बिखा बिख्लो गोसोआव थै मोदोमाव जों सोनानै होनो हाबाय आरो बयनिबो गोसो मोदोमाव दङ आरो काउन्सिल लेभेलाव सरकारि मर्यादा मोनबाय स्टेट लेभेलाव सरकारि मर्यादा मोनबाय आरो नेशनेल लेभेलाव स्टेटास मोननायनि उनाव मुलुग दरबाराव मालाबा आमेरिकायाव मालाबा लण्डनाव मालाबा जापानाव जेरैबायदि लाचित बरफुकनखौ लांदों जेरैबायदि असमिया हारिया श्रीमन्त शंकरदेबखौ लांदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'फानि बे मोनसे जि बिथांनि जि कन्ट्रिबिउसन बिथांनि जि बर' हारिनि जि मोनसे थांना थानायनि जि सिमांखौ मोगथां खालामनायनि जि मिजिं बड'फाखौ जों बै लेभेलाव लांगोन आरो बड'फानि बिमुंजोंनो दिनै बर' हारिया थांना थानो थाखाय साहस थुलुंगा जों जेब्लायबो मोनो आरो इयुन जोलैया बड'फाखौ मोजाङै बुजिनांगोन महात्मा गान्धीखौ जेरैबायदि जोङो मोजाङै बुजियो बा बिरसा मुन्डानि मुङै दिनै राष्ट्र नाङै बेबायदि माने हाबाफारि लायो बड'फायाबो दिनै मुलुग दरबाराव प्रतिष्ठा जाबाय आरो बेनि थाखाय बर' हारिया दिनै जेब्लायबो जोङो माने खामानि माव